गाइस जोङो दायो ओंखाम जाखां लोंखां रेस्ट खालामनानै डिउटियाव ओंखारलायबाय आरोना हरनि 8टासिम ना सार रुमानि माबायदि बांगाल जायगा दं थांगासिनो दं साथा मोनदांदों मावथि नुदोंना जोंखौ रुमफोरानो ओंखारगासिनो दं आबु आदा नै नुबायना गार्ड लानानै दा बै गोजौ गाखोहैगोन जों माबा बै गोजौ बै बेयाव गाखोगोन दा गाखोहैगोन आरोना दा जोंनि ग्रुपआ थांगासिनो दं इसोर बा लामालै जों ग्रुपआ गैला आरोना डाइरेक्ट प्लानाव ट्राक आस्ते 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 गोजौ स्टार सिमेन्टआव दंफैयो लोगोफोर स्टार सिमेन्ट स्टार सिमेन्ट दुइटानिफ्राय स्टार्ट जासिगोन आरोना दा डिउटिया ओंखारबोगासिनो दं जाबो दं जा गारि गिदिर गैलालै बियो क्रेंकसो होनो बेखौ हायद्रा आं मा बुस्थु गाखोखो गिदिर गिदिर दंना लहाफ्रा जा